बिखुनजोफोर दंना गैयालै हा बिखुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबाया माबोरै दं सालबारि हा मोजाङैनो दं दा बयबो हा बोसोर गोदाननि रंजा रंजा लरहायजोब्बायसो नामा मानसिफ्रालाय हा लरहायाखै ओरैथिं थिगैनो दं मानसिफ्रा खिन्थु नाथाय ओरैथिं गैया माथो दा सालबारियाव दिनै नैथि खेबनि थाखाय फैदों प्रग्राम खालामनो सिगां गिबि खेब फैनायावबो नोंथांमोनजों मोजाङै मोजां रंजालांनो मोनदोंमोन आरो नैथि खेब चान्स मोनफिनबावबाय बिनि थाखाय कमिटि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गिबियावनो बोसोर गोदाननि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासै नोंथांमोन आइ आफा बिदा फंबायमोननिसिम अननाय आरो खुलुमनायखौ गिबियावनो जासिहरनाय थाबाय दै रंजाफागोन ना फैदोंना फैयाखै रायजोफोर हा आंखौल' दलर सिरि सिरि गथ'थ' खनफाबा खनबाय थाबाय जानाय नङा हा
बिहामजो नागिरनाया